Sangona hambai sin media rano sungtini ketal executive ni ngai ESF tirprahasteni sini bororno sini hamzatma te si baya fara an loge tongo sini total president macang somrat deburma te assistant finance secretary macang somrat deburma te sini member sungtini press meet asokmani karon kama hanya जों नुखा थांनाय साल चार्टारिक मेगो जोंनि डक्टर मानिक साहा चीफ मिनिस्टर कायसा स्टेटमेंट दं माने हाइक रेस्पॉन्ड जोंनि अपोजिशन लीडर कॉकब्रॉक सब्जेक्ट रोमन स्क्रिप्ट नते वारो स्लाइड लाइक सुइखा जे कॉकब्रॉक सब्जेक्ट रोमन स्क्रिप्ट खायमान ग्लाब नै जों आमना कंडेम खायो तने हमले बार क्लियर मेंशन खायका बेंगली स्क्रिप्ट बाय सिमिसि आरो इम्प्लीमेंट नायनाय हायफानो जों नायनाय खायमखे जोंनि डिमान्ड टीएसएम नि डिमान्ड ताबुंनि सिमिया कक बरंना तयो गोबां साल गोदोमा साल जों दगैनो कक ब्रक रोमान स्क्रिप्ट खायगामथों नै जोंनि डिमान्ड दंगो बनि बागै जों नखेनो जों आमनतै जों कक सानाय तमानि हायफानो जोंनिबो स्टेट कॉन्फ्रेंस अंगानि बागै जों गोबां पाइलायखा जों तिनि जरा का हमाखा निरन बिसांगो कक सप्लाइगा बागै ताने हमले 90% कक ब्रक स्पीकिंग पीपल ते स्टूडेंट डिमांड खायो कक ब्रक सब्जेक्ट रोमान स्क्रिप्ट नोंथों ते जों नायनाय खांखे बेंगली स्क्रिप्ट बाय जों सुइखांखे सिनि जे कक फोनेटिक ते सेमेंटिक आमो हायां थाङो जे टोन जे pronunciation आमा सायां थाङो बनि बागै जों इमीडिएट डिमांड खायगो सीएम बटे कैसे स्टेटमेंट अगांथों सिनि दिनिनि प्रेस मिट नगै जों जरा रनाय जों साबता कैसा जरा रनाय बनि परेके मंसर रेस्पॉन्स स्टेट होते फायांगे जों टीएसएम नेंगै जों कैसा जवाब नखरनाय बनि बागै टिप्रहास्तिनि बरनां कोयनाय निरबो सिनि लगे तंगांथों ताने हमले निरब नै इनके जों बुचुगिया नंनाय जों खा खायगो निरवनि सपोर्ट ते निरवनि हामजागमा सिनि साकाव तंगा नै बनि बागै आं जत्त स्टूडेंट जों स्कूल गोइंग कॉलेज गोइंग आं निरव जतन कोयनाय निरव समय पक्सा पालखे जरा रखायदि सिनि जवाबो मानजा खायदि आं निरव कोयनाय जों नायसिंनाय गवर्नमेंट नि होयते ते सिनि चीफ मिनिस्टर नि होयते तमा रेस्पॉन्ड फाय हाया इनके जों जवाब बदर नखानाय अमनो सिनि टीएसएफ नि साख्लाय मोनगो ते सिनि डिमांड दंनाय जों टोटल एग्जीक्यूटिव फॉर्म खायमानि उलो सिनि डिमांड जों गायने गायने जों पॉइंट आउट खायखा जों नगु सिनि महाराजा वीर विक्रम माणिक्य बहादुरनि मांथं गोसाम एयरपोर्ट क्लाइजा गवर्नमेंट आमनो इमीडिएटली टोटल एयरपोर्ट तिलांगांथों ताने हमले जों नायनाय खांखे एयरपोर्ट गोसांगो आरो हाय के पास जाखाय नंगो ताबो टोटल एयरपोर्ट से फंक्शन दंखाबा टोटल एयरपोर्ट इमीडिएटली आरो नि स्टेच्यू आरो नि मांथं तिलांगांथों बनि परेके जों गोबां मानो जों खरांथि सालायखा हायफानो जों ते बैसा मयतो खारै रगमसुगु गवर्नमेंट ते ताबोनि रुलिं गवर्नमेंट दं न जों सिनि नयंमा हाय उजायन पालेस बसांगो जोंनुगु आरो मांथं गायनाय सिनि मोखां बाय सलाया जों बर'नि बिरुदे जों कब साया हायफानो जोंनि हिस्ट्री नबो बर' रेसपेक्ट अगानिंथों बनि बागै इमीडिएटली जों गवर्नमेंट न जों सहर ओ मांथं करिनो आरो बसकानि नरगांथों हायाके डीएसएफ बासानाय ताब जों सिरिं तंगलाखा जों गदोगमा जों नायनाय खेंखे जों सिरिं तंगै न मांथं आरो बासासा जों जबाव खायनाय ते जबा गदर बनखानाय आमो सिमिया जों नायनाय खेंखे सिनिति प्रहास्तेव मेडिकल कॉलेज जों नायनाय खेंखे कायनिनो कैसे के गवर्नमेंट कैसे के सेमी गवर्नमेंट हायफानो अमो बाय सिंपल गया नायखेंखे सिनि बर एसटी आमो बेलायनि लिमिटेड सीट जों फातार मा थांगो मेघालय मा थांगो मणिपुर मा थांगो जों रिसेंटली दफा मेडिकल स्टूडेंट गोबां मा मणिपुर हानि मा फायमानि बनि बागै सिनि हाव ते एडीसी एरिया was specially medical college ते pharmacy college आमा एस्टेब्लिश
Ketal tang tangnai sini demand tangnai government ni sakawo जों खाखायो ते पॉइंट खायो ताबो न गवर्नमेंट sini demand ono fulfill खायगा नगनै खायफोन स्टेप ना जाय अंके जों बासानाय sini boroni बागै जों खरां किसानाय ताक बतिया दंखो जों उलो बतिया दंनाय बनि बागै पाठ्यगो आनि कबो मुसन तंनाय sini तिप्रा sini borok बारा बुकुं बारा दङ sini लगे तंदि जोंना सपोर्ट खायदि स्पेशली स्टूडेंट रोना कोइनाय रोमान स्क्रिप्ट न तई तानि हमले ताबोंनि न स्कूल थांथों कॉलेज थांथों sini language sini culture न प्रिजर्व खायके जों कमाय थांनाय बनि बागै ताबोंनि न ड्यूटी किरिता तंदि sini जोंबाय बाक्सा चवा नखदि आं बरनि गार्जियन बुं फनो कोइनाय ने ताका सदि तानि हमले जों किरि जागो हायफानो जों थांगा अंके अमो जों sini बागै no kahamna yang kakayi tani हमले sini next generation ro अमनो जों ता चबाव नखो यागै फाइट खायगै जों सिरिं सिरिं तफांके sini न सायांनाय बनि बागै आं जतन कोइनाय जों बाक्सा लगेरदि ते वैसा आंनि न sini हामजांगा ते जिबाया फरे TSM नि मुङै आंनि न हामाया फरे के नरकनि जबा त जों सिगां रखौ नुखा गोबां नरक थिन प्रिपारेसन बागै जबा खालाय दङ ते आरो माने स्क्रिप्ट न ते नरक जबा खालायबान थागिया TSM नि बखाखते के सिगांगो जे एसेम्बली बसखाना नरक जबा खतर खालायया के हाइपन अबनो साक नांगिया खालायै CM ताबो साखलाय दिखा जे बेंगली स्क्रिप्ट बायसे खालायजाक सिनाय के आपनो तैले नरक ताम सानाय बा नरकनि जबा बुसु जरा तै खतर अंखरनाय जों तो sini demand जतन सिगो तेनि रो बुसुगो sini demand amo tini ni demand kudung mas salrong जों क्लियरलि नुगो जों न सागना खायजामानि जों थांनाय दोखायाख जों एसेम्बली बस नङा जों sini protest खायगा आइनो दासान दर आइफोन ताबो जों तेवैसन अफुता डाइरेक्टली सुइ रमानि बेंगली स्क्रिप्ट बायनो पब्रक सब्जेक्ट CBSE एग्जामिनेशन सुइजानाय नै ताबो question ke sini dimana tangai ki sajagya haya ke jono tangai asak sak nangi angka haifana tabo जों PTS te waisa sini demand simia sini warning haibongo जों सिरिं te tonglaka जों joba koto नखनाय joba koto in a sense जों movement बखायनाय नाखाके जों strike बदा होई मानो sini joba गोसो koto tongai जों खायगो आमो सिमिया जों दिनै और प्रेस में खागे जों सिरिं तंगो होनाय नेर कामासुदि जों बोर्ड बसि होफिनाय CBSE बोर्ड जों सि होनाय TBSE बोर्ड ओबो जों सि होनाय बरनि रेस्पॉन्ड बरनि तमाबो रीजनिंग प्रॉपर रीजन बर मारनाय तमानि बागे बर बेंगली स्क्रिप्ट न इम्प्लीमेंट खायने बर बसेखा तानि हमले जोंनाय नेखांके गवर्नमेंट एग्जामिनेशन रिया सिन स्टूडेंट रक्सि फरायतो जों बरनि सजेशन ते बरनि तमा डिमांड जों बनस मानाय बनि बागै जों CBSE बोर्ड ते TBSE बोर्ड न जों रिच आउट खायनाय बर न क्लियर जोंनो बर क्लियर मेसेज रगांथों बनि बागै जों जबा गतो नखानाय रेडी दङ गवर्नमेंट होते मुंसा मेसेज पायांके जों जबा गतो नखानाय नाखौ जों स्ट्राइक बिदा खानाय बनि बागै ते प्रहासनि कोथे बारनो आं कयफिनाय सिनि लगे तंदि जोंनो सपोर्ट खायदि स्टूडेंट स्पेशली आंनि रनो कयनाय it is your time we can see we have been deprived since year so it's time to rise up and students should take part in it it's our duty to preserve our language culture so I believe you all will be part of our movement and also support us ang asung sanay tibi dong ke ang meron na jo ay